थाम बोसोर आङो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादाव आङो खामानि मावबोदों। गिबियावनो आङो मोदैबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाव 4 बोसोर आङो आफादगिरि जादों। 4 बोसोर आङो गाहाय नेहाथारि जादों आरो 2 बोसोर आङो लोगो आफादगिरि महरै आं खामानि मावदों। आरो बिनि उनावहाय आङो उदालगुरि जिल्ला एबसुआव थांनाय 2 बोसोराव आङो लोगो सोलोंथाइ महरै आङो 2 बोसोर खामानि मावदों। आरो गोलावथार आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव बर' जातिनि थाखाय बा बर' माहारिनि थाखाय आङो गोलाव सम खामानि मावदों। आरो दिनै आङो भारतीय जि जनता पार्टी बेवहाय आङो दिनै अफिसियेलि आङो दिनै जइन जादों। उदालगुरि जिल्ला एबसुनिफ्राय लोगो सोलोंथाइ नेहाथारि महरै खामानि मावबोनाय बिथां जोहोलाव बर'आ राजखान्थि दोलोआव BJP हान्जायाव जइन जाबाय। बेखौ लानानै रायजो राजा बिथांमोना गोबां जोंखौ माखासे बाथ्राखौ गोनो गोथो खालामगासिनो दङ जे बिथाङा सासे एबसुनि बिबानगिरिया दिनै माब्रै हथात राजखान्थि दोलोआव योगदान होखो बा बेवहाय बिथांनि सिंनि प्लान बा पलिसिया मा। दा बेनि बेलायाव जों बेखौनो रोखा बुंनो सानो जा बिथां जोहोलाव बर'खौ मोदैबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 50थि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जा बोसोरारि जथुमा नोलोबारि दख'रानि सिङाव जालांनाय बे हाबाफारियाव जोङो दख'रानि गासैबो रायजो राजा बिथांमोनखौ लानानै आफादगिरि नेहाथारि बिथांमोनखौ लानानै मोनसे थांखि लादों जे फैबाय थानाय समाव बिथां जोहोलाव बर'खौ जोंनि दख'रानि बिबान बोथोराव लाखिनाय जायाथों। मानो होनोब्ला बिथाङा बिथांनि बिबान बोथोराव जिखिनि माखासे इलिगेल हाबाफोरखौ मावबाय दा बेखौ लानानै गोबां रायजो राजा बिथांमोना जोंनि दख'रानि सायाव खुद्रिनाय दङ। आरो मोनसे फरायसा आफादा माबोरै बेबायदि माखासे खामानिखौ मावनो हायो दा बेनि सायाव रायजो राजा बिथांमोना गोबां सोंलु सोंदों जोंखौ। हयथ' बेबायदि सोंलुनि जोंहा गोबां बिदिन्थिफोर दङ। आं बेफोरखौ मोननैसो होनो सानदों। गिबियावनो जोंनि मोदैबारि दख'रानिनो जि मावखुलियाव मोनसे आर्ट फिलिं प्राय 3,68,000 एमाउन्टनि मोनसे आर्ट फिलिं जोंनि दख'रायाव मावदोंमोन। बे हाबाफारियाव बिथाङा प्राय 40निफ्राय 55सो हा टेलार गारनानै बिथाङा बे खामानिखौ बेयावनो फोजोबनानै दोनदोंमोन। आरो बेनि खुनु मोनसे हिसाब जोंनि दख'रायाव गैया। आरो दख'रानि बिबान बोथोराव रावबो बिबानगिरि बिथांमोना बेनि हिसाबखौ मोननो हायाखै। आरो जेब्ला बे हिसाबनि थाखाय बिथांखौ गोबाव सम जोङो फोरमायदोंमोन अब्ला बिथाङा मोनसे बाथ्राखौ फोरमायनो होदोंमोन जाय बिथांखौ सापर्ट होनानै खामानि मावो। बिथाङाखौ फोरमायदोंमोन जे बिनि जेबो फैसा गैला, बेनि हिसाबा जोब्बाय। दा बेबायदि मोनसे बाथ्राखौ बिथाङा फोरमायदोंमोन। दा बेनि उनाव आरोबाव मोनसे जा जोंनि 4थि मुंख्लं जोलुर बादायलायनाय जा बड'लेण्ड मार्टियार्स बिथांमोनखौ लानानै जोंनि मोदैबारि दख'रायाव गासै 7 मुंख्लं बिथांमोन दङ। दा बिथांमोनखौ लानानै मोनसे जि फुटबल टुर्नामेन्ट थांनाय 2023 मायथाइयाव बिथाङा बे गेलेनाय बादायलायनायखौ गाव कनभेनर जानानै मावफुंदोंमोन। दा बेवहाय बिथाङा जि खेलाखौ फोजोबनायनि उनाव जि मोनसे कनभेनरनि जा मोनसे रांखावरियारि हिसाब बा गेलेनायनि बिथिङाव जि मोनसे खरसानि हिसाब बेखौ दिनैसिम दख'रा आफादनो बिथाङा होआखै। आरो गोबाव सम खावलायनायनि उनावबो बिथाङा बेनि हिसाबखौ रायजो राजा बिथांमोननो बा दख'रानो होआखै। दा बेवहायबो रायजो राजा बिथांमोना गोबां खुद्रिसारनाय फोरमायदों। दा बेफोर गासैखौबो नोजोर होनानै जिहेथु मोदैबारि दख'रा दुलाराय फरायसा आफादा मोनसे फरायसा आफाद आरो जोंनि जि मावनांगौ हाबा बे जेब्लाबो रायजो राजा बिथांमोनजों लोगो जानानै सरजाबनानै जौगानाय बिथिंखौ जों खामानि मावो, जौगानाय बिथिंखौ जों नोजोर होयो। दा बे बेलायाव जों बिथांखौ गोबां नायनायनि गेजेरजों बा सालिजारि नायनायनि गेजेरजों जों बिथांखौ दख'रा आफादनिफ्राय जों गावनि बिबान बोथोरनिफ्राय बोख्लायथ'नाय जादों। दा बेखिनिखौ आं गासै रायजो राजा बिथांमोनखौ खावलायबाय। आरो फैबाय थानाय समाव जे दख'रा आफादखौ बेबायदि सोंलुखौ जाहाथे सोंबाय थाया जे सोर राजखान्थि दोलोखौ सापर्ट होगोन, सोर हान्जानि जानानै खामानि मावगोन। दा बेबायदिखौ जोङो दख'रा आफाद हिसाबै जेबो सानाखै दिनैनि डेटआव। आरो जोंखौ जि मिरुआ आरो जिल्लाया बिथोन हरो बे महरैनो जों खामानि मावगोन। बेखिनिखौ बुंनानै दोनथ'बाय। गोजोन्थों।